खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मुसाहारि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गागि उकिल अनिल कुमार भट्टाचार्यआ दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा थुलुंगाफुरियाव दावबायफैयो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावो। अनिल कुमार भट्टाचार्यजों लोगोसे गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि उकिल शब्दाराम राभा, उकिल सैथो बसुमतारी, उकिल रन्जित बसुमतारी बिथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनायाव बाहागो लाफायो। बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिहोमा आरो बाउसोमनायखौ गोसोखांदोंमोन। आसाम रायजोआव बर'फोरजों लोगोसे गादबजानाय हारिफोरनि जौगानाय आरो जौगानायनि थाखाय गावनि जोबनो गैयै सिबिथाय होनाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिहोमा आरो बाउसोमनायखौ गोसोखांनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे आसाम हादोरसानि गाहाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव सासेमोन होननानै खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायो। बेनि अनगायैबो अनिल कुमार भट्टाचार्यआ खौरांगिरिनि गेजेराव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। Today I visited the बड'फा उपेन्द्र Brahma's epitaph. He was one of the leaders of Bodo as well as the entire Assam. Under his leadership, the so-called big movement led by the Asu and Apsu created a furor in the entire world. So today we are remembering his contributions to the society as well as the welfare of the Bodo society. Thank you very much. मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।